खांख्राइ बाथोना जोब्बाय एसे खानाय सिनजानानै खरब्लाब्ला नुदों दा बेनिखायनो आङो फार्स्टनि बुंनांगौखिनिखौ आं बुंनाय नंला आरो नै फंबाय बिटुएल बसुमतारी हेलो लोगोफोर वेलकाम बेक टु एसके बड' ब्लग्स ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ दौसन हरबाय दिनैनि भिडिअखौ माने आंनो स्टार्ट खालामसै आरोखि दा माने बेयावहाय जोंनि माने सार्केलनि आरोखि ना बङाइगाव सार्केलनि ओमफ्राय अमेन कमिटिनि माने सभा जादों आरोखि ओमफ्राय बेयाव नैबे ब्र'आ एसके बड' ब्लगआ दंफैयो ओमफ्राय बिथांखौ जोबोद साबायखर बस्ता साबायखर बावनाय थाबाय बे सफैनायनि थाखाय ओमफ्राय आङो दंफैयो दायो बेयावहाय मोनसे बिबान मोननाय महरै दंफैयो आरोखि थारमाने बे फंबाया दहाय एसे नार्भास जाबायमोन मानसिया मानो होनना बुङोब्ला गगा मोननायनि मुलि लोंदोंमोन ओमफ्राय एसे खलथबा खावसे फ्राय दिन थांफादों आरोखि सिङावहाय दा अजायाखिसै अबसे सिङाव थांबाय बिब'आ हजोंनिफ्राय ओमफ्राय जोंना आब'आ जानायाव मुरखुब जागासिनो आरो माथो मोनजादों नै नायदो औ थालिर मैखुन खांख्राइ बाथोन औ ना औ भाजा ओमफ्राय दाउ हांनाय ओमफ्राय अमा बेदर अमा बेदरखौ जायाखिसै बयलार हांनाय आस्सा बयलार हांनायबो दं दै ओमफ्राय नै आइटेमा दंजोबखायो ने आदा नों मा जाखो अमा बेदर ओमफ्राय बे ना ओमफ्राय नैबे बयलार हांनाय ओमफ्राय गाइखेर गिहि ना मा होनांगौ जाखो औ क्रिम ओमफ्राय गिहिया सफैयाखौ ने ओमफ्राय नैबे मा जाखोयो मुला औ बहुद आइटेम दं आरो ना अनला आस्सा अनला ओमफ्राय औ थालिर मैखुन खांख्राइजों माइसुन्द्रिजों आस्सा गासिबो दंजोबखायो दा ओमफ्राय दाउदैबो बेदर हांनाय आल्ला एभेलेबेल बे अमा बेदर दे जादों मा जादों आब' बे मा मैखुन थालिर मैखुन ने दे जादो दे औ जादो मा मोनयो खांख्राइ बाथोना जोब्बाय बांसिन जाखायो खांख्राइ बाथोनखौ आइटेमा बहुद गोबां दं नैबे जादों जाहैबाय अमा बेदर ओमफ्राय नैबे गाइखेर गिहि ओमफ्राय नैबे लांनाया माथोलाय बयलार हांनायनि बे बयलार हांनाय ओमफ्राय औ ओमफ्राय नैबे मा बुस्थुलाय खिर दै गाइखेर दाखा आस्सा गाइखेर दाखा ओमफ्राय नैबेलाय बेबो क्रिम आस्सा बे क्रिम ओमफ्राय नैबे मुला भाजा ओमफ्राय नैबे दाउ लकेल ने ओमफ्राय बे बयलार हांनाय ओमफ्राय नैबे ना बेबो बयलार हांनाय ओमफ्राय ना फ्रायाथ' लांबाय जाहैबाय ओमफ्राय नैबे मा होनदों थालिर मैखुन ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे दावदै रुनाय ओरैबायदि गोबां आइटेम दंखायो ओंख्रिया सानख'नो हाया आरोना अमा हां औ खांख्राइ बाथोना जोब्बाय ने नानि आस्सा जोब्बाय दे खांख्राइ बाथोन नैबे ओरैबायदि मोजां खांख्राइ बाथोन औ बिदिसो ओमफ्राय माइसुन्द्रि बाथोन बाव आरोना